आरो बे जेरुसालेमाव हरबाव थाङोब्ला जिसुआ गोबां बेबायदिनो खाना लेंग्रा बबा दङ आरो जेब्ला जिसुआबो थाबायलांनो थांदोंमोन बे समावहाय मोनसे मोनबा खामसालि गोनां फुख्रि दंमोन जायखौ होनो बेटसादा आरो बेवहाय गोबां बेबायदिनो कुरियारावजों सैनाय खानाफोर लेंग्राफोर आथिंजों थाबायनो हायैफोर बे दै सेराव नेबाय थायोमोन बेबायदिनो गोबां सोंखाजानायखौ नागिरनानै गोबां लेंग्राफ्रा थाबायलाङो बे फुख्रिनि सेराव थाहैयोमोन आरो फुख्रिनि मावनायखौ बिथांमोना नेबाय थायो आरो बे समावनो सासे 38 बोसोर बैसोनि 38 बोसोर लेंग्रा जानानै भुगिनांबाय थानाय जेराव बियो फुख्रि मावनायखौ नेबाय थाब्लाबो बारसोमनानै फाहामजानायखौ मोनामोन अब्ला बियो गोबां मानसिफ्रा बे फुख्रि मावनायखौ नेबाय थायोमोन आरो सोरगोनि आत्माया जेब्ला बे फुख्रिखौ सोमावो अब्ला बेयाव जाया बाज्रुमनो बिनो हामनायखौ मोनो थिग बेबायदिनो फुख्रियाव बारसोमनाय लोगो लोगो गोबां मानसिफ्रा हामनायखौ नुनो मोनो नाथाय बिनिनो सासे लेंगा 38 बोसोर बैसोआवनो उन्दुग्लिनानै थाबाय बे फुख्रियाव बारहैगौ सानब्लाबो बे हाया नाथाय सानसेखालि जिसुआ बेखौ अनखाङासै जिसुखौ बुङासै गुरु आङो बेयाव बारसोमनो सानब्लाबो बारसोमनो हाया मानोना आं बारसोमनायनि सिगां बारसोमजोबनो हायो अब्ला जिसुआ बेनि फारसे अनखांनाय फैयासै बेबायदिनो गोबां मानसिफोरा फुख्रि मावनायखौ नुनानै समाव लानायखौ नेबाय थायोमोन आरो जायानो बेयाव गिबिसिन बारसोमनो हायो बेनो सोनाजानायखौ मोनो गोबां मानसिफ्रा सोनाजानायनि अनगायैबो फुख्रि मावनायनि फुख्रि मावनायखौ नेबाय थानाय जाया सिगां बारसोमनो हायो बेनो सानसेखालि जिसुआ फैबाय बे समाव सासे 39 बोसोर माब्लाबाबो हायो आरो बे जिसुखौ नुबानो गोबां मानसिफ्रा सेफाजानायखौ नागिरदों लोगो लोगो 38 बोसोर
Let's go.